गोजोन फुंबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दिनैनि खौरांफोरावनो दङ। 14 नं चिरां दुवार बिएफआव एपिबि बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि लेङाइ आफादगिरि नायस्रां औवारी बिथांनि खौरांगिरि मेल। बिथाङा एपिबि राजखान्थि हान्जा एबा अनजलि दैमारिनि दैदेननायाव जोनोम मोननाय एपिबि राजखान्थि हान्जानिफ्राय बिसायख'थि गेलेदोंमोन। गासै 25 समस्तियाव बिथांमोना बिसायख'थि गेलेदोंमोन, नाथाय मोनसेबो देरहानो हायाखै। बेनिखायनो दा बिटिसिआव हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारखौ इउ पिपल दोलोआ 5 बोसोराव मावफुंना होनो हायै एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बरननो आरो एनआइए केस नांना थानायफोरखौ बरननो थाखाय खावलायदों। लोगोसे एक्स एनडिबि फरमआ फैबाय थानाय समाव बिटिसि सरकारखौ नांगौबादि हेफाजाब एबा मदद होलांबाय थागोन होनना बुङो बिथाङा। बावैसो सान सिगां आसाम पुलिसआ जुबिन गार्गखौ बुथारनायनि दायाव सन्देह खालामनानै सामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ खानाय जादोंमोन आरो सिआइडिआव सामकानुनि हेंथायै रांखान्थियारि दायनि केस थिसनबावनाय जादों। सामकानुआ 14 साननि उनाव पुलिसनि जिम्मानिफ्राय गयोब्लाबो फिन सामकानुखौ गुबुन मोनसे केसआव फिन खाफिनगोन होनना खौरां मोननाय जादोंमोन। मैया आरोबाव अमृत प्रभा महन्त आरो शेखर ज्योति ग'स्वामीखौ एरेस्ट खालामबावबाय होनना मिथिदों। जुबिन गार्गनि जिउ जोबनाय जाथायजों सोमोन्दो थानायनि थाखाय सानैखौबो एरेस्ट खालामबाय होनना खौरां मोननाय जादों। खुंगा 25थि गथ'सा आरो लाइमोन जौगाखां हाबाफारि खुंफुंदों। बोसोरफ्रोमबो खुंबाय थानाय बायदिनो इसोरनि गियानजों गाहाम आरो जाफुंसार सुबुं दानो थाखाय गथ'सा आरो लाइमोनफोरखौ लानानै खुंगा 25थि गथ'सा आरो लाइमोन जौगाखां हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार डिस्ट्रिक्ट बर' बाप्टिस्ट इयुथ कमिटिनि बानजायनायाव थांनाय 28 सेप्तेम्बरनिफ्राय मैया 2 अक्ट'बरसिम गासै सानबानि हाबाफारिजों आलांगि जर्दानपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों। गथ'सा आरो लाइमोन जौगाखां हाबाफारिखौ खुंफुं आफादनि मासिगिरि महरै नमल दैमारि बिथाङा बाहागो लादों। मुसलपुरनि गोजोनपुरि पार्कआव थानाय बड'फानि मुसुखाखौ बाक्सा जिल्ला एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना बड'फानि मुसुखाखौ सिनाय मोनै दुथाङा देख्लाबनायनि दायनिगिरिखौ पुलिस बिफानखौ हमनानै साजा होनो खावलायदों। बाक्सा जिल्ला एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना बड'फानि मुसुखाखौ सिनाय मोनै दुथाङा देख्लाबनायखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे पुलिस बिफानखौ दायनिगिरि हमनानै साजा होनो खावलायदों। लोगोसे बिथांमोना दानि सेन्ट्रेल डिस्ट्रिक्टनि एबसुआव थानाय गासैबो बिबानगिरिखौ हाबा जाखांनाय होनना बुङो। हाबा जानाय सुबुङा संसार जानायाव गथ' गथायखौ लाना रांखान्थिनि गोनां जायो, जायनि जाउनाव एबसुआव थानाय दानि बिबानगिरिखौ रांनि उन खारफानाय बायदि नुदों होनना बुङो। लोगोसे दानि जाखांफुनाय लाइमोन फरायसाफोरनो सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट एबसुनि बिबानफोरखौ नागारना होनो थाखाय बिथांमोना खावलायदों। लाइमोन फरायसाफोरखौ बिबान होयोब्ला गासैबो बिथिङाव हाबा मावनो हायो, लोगोसे गेरेमसा बर' हारि दानायाव जाफुंगोन होनना बुङो बिथांमोना। चिरां जिल्लानि बेंटल गेट ट्राइबेल संघनि मावख' बिटिआर ट्राइबेल संघ क'अर्डिनेटर कमिटिनि आफादगिरि निरजन ब्रह्मआ मोनसे खौरांगिरि मेल खुंदों। बिपिएफ दोलोआ हारसिङैनो एबसुलुट मेजरिटि मोननानै 5 अक्ट'बराव समायखेरा लानायनि सिगांनो गाहाम हामलायथि जासिहरदों। बिटिआर ट्राइबेल संघ क'अर्डिनेटर कमिटिनि आफादगिरि निरजन ब्रह्म बिथाङा फैगौ 5 बोसोराव हाग्रामा महिलारिया ट्राइबेलफोरनि संरैखाथिनि थाखाय खामानि मावगोननि मिजिंजों ट्राइबेलनि हा-हुनि जेंनाफोरखौ सुस्रांनो खावलायदों। निरजन ब्रह्म बिथाङा मुसलपुरनि गोजोनपुरि पार्कआव थानाय बड'फानि मुसुखाखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा देख्लाबना गालांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे खुद्रिसारनाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा दावराव देख्रेब आरो अमर सिंहनि एबसुनि सायाव बाथ्रा बुंनायावनो थुलुंगा मोन्दों। बड'फानि मुसुखाखौ बुफायनो बेबायदि बाथ्रा बुंनायनि सायाव फिन मैया खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रों फिननाय होफिनदों। दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा बिटिसि सरकारनि गोदान खुंथायनि बिबानगिरिफोरखौ सांग्रां जानो थाखाय बिथाङा खावलायदों। मानोना एबसुआ माखासे फिसा फिसा दायफोरखौ लाना बिटिसि खुंथायखौ मावनो खाबु होयि खालामगोन होनना अजद होयो आरो रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय गनायखौ बिटिआर एकर्डआवनो लिरना लाबोआखै, लिरना लाबोनायबा गगौमोन होनना बुङो। लोगोसे 17 बोसोर हाग्रामानि सरकाराव 10% एबसुआ कालेक्सन खालामदोंमोन आरो दानि गोदान सरकारखौ बिदि कालेक्सन खालामबावब्ला हरनो नाङा आरो हरोब्ला कन्ट्राक्टरनि लाइसेन्सखौ दानना होनांगौ होनना बिथाङा गोख्रों रावजों बुंदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।